उदांस्रि अमृत महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों हादर रैखाथिनि सायाव दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। चिरां जिल्ला दादगारि हाथिसानि 6 नं बेटेलियन एसएसबीनि बादायाव दिनै उदांस्रिनि अमृत महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों गंथाम फरायसालिखौ लानानै हादरखौ माबोरै हेफाजाब होयो आरो हादरखौ माबोरै रैखा खालामो बिनि सायाव दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव साई गुरुकुल फरायसालिनिफ्राय 12 फरायसाफोर, एवेन्जार इंराजि फरायसालिनिफ्राय 30 फरायसाफोर आरो 730 हाथिसार गुदि फरायसालिनिफ्राय 30 फरायसाफोरजों लोगोसे गंथाम फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो बाहागो लायो। उदांस्रिनि अमृत महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समफोराव गथ'फोरा सोलिनो हायो होननानै रानिगुली क'क्राझारनि 6 नं बेटेलियन एसएसबीनि लोगो कमान्डेन्ट सुखबीर सिंहआ फोरमायदों। चिरां जिल्ला दादगारि हाथिसानि 6 नं बेटेलियन एसएसबीनि बादायाव दिनै उदांस्रिनि अमृत महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों गंथाम फरायसालिखौ लानानै हादरखौ माबोरै हेफाजाब होयो आरो हादरखौ माबोरै रैखा खालामो बिनि सायाव दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। इस कार्यक्रम के जरिए आप कहना चाहिए? मैं ये कहना चाहता हूँ कि ये आज़ादी का अमृत उत्सव जो मनाया जा रहा है, इसमें हमारा नए यंग जनरेशन है, उसको आगाह करना है कि आप भी बढ़ चढ़ कर हिस्सा लें। देश के आप भविष्य हैं, इसलिए आप जो भी काम करना चाहते हैं सच्चे दिल से करें, देश के लिए करें और आगे बढ़कर हमारा स्थान लें, क्योंकि इन्हें कोई जनरेशन को आगे बढ़ना है, देश को आगे बढ़ाना है। तो इसमें क्या क्या दिखाया आप लोगों को? इसमें हमने हथियारों का प्रदर्शन लगाया। आज तक जो पैरामिलिट्री फोर्सेज के पास जो वेपन है उसके बारे में बच्चों को जानकारी दी गई। उनकी जिज्ञासा थी देखने की, उनको पूरा किया गया। अब यही संदेश दिया है कि भारत की सुरक्षा के लिए पैरामिलिट्री फोर्सेज सदैव तत्पर रहेगा। इसमें क्या क्या वेपन दिखाया? हाँ जी, क्या क्या वेपन्स दिखाया? वेपन हमने इनको इंसास राइफल दिखाया, जो इंडिया का बना इंसास LMG सेल्फ लोडिंग राइफल। इसके अलावा हमने असाल्ट राइफल दोनों मॉडल दिखाया, जैसे एक बट फोल्डेड वाला और एक फिक्सड बट वाला। इसके अलावा कार्बाइन, इसके अलावा ब्रेटा, और हमने स्नाइपर राइफल भी, MMG और रॉकेट लॉन्चर और 81 mm मोटर और 51 mm मोटर के बारे में जानकारी दी गई। अभी कितना स्टूडेंट लोग आए? अभी हमारे पास 3 स्कूल का स्टूडेंट है। 2-3 स्कूल का तो पेपर ख़त्म हो गया है, 3 दिन से पहले छुट्टी चला गया बड़ा स्टूडेंट, इसलिए नहीं हो पाया। उनका तो अप्रैल से होगा, तो इसके बाद हम आगे प्रोग्राम अप्रैल में रखेंगे, फिर उनको भी इसके बारे में जानकारी दी जाएगी। थैंक यू सर। नैरोजा 2022 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।